लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबि आपडेटआवनो दङ बर'निनो फेस्ला फावखुंगुर बिथां मेन्देला ब्रह्म आरो मीरा लाइटुन केन्डेला बिथांमोननि फाव खालामनायाव सिमला बाजाराव मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बिथांमोननि बे फैनो गोनां सिमला बाजाराव मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ। आरो बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव रिलिज खालामनाय जागोन बेनि बागै मिथिथ'नाय जायाखै लोगोफोर। उनाव जुदि माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ बर'निनो फावखुंगुर बिथां सिमां सैनारि लोगोसे अनामिका दास बिथांमोननि फाव खालामनायाव दामदोहाय आदामोन मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। आरो बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों अनामिका दास लोगोसे पवन सिंह बसुमतारी बिथांमोना। आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां दामदोहाय आदामोन गोदान मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो जोब्बायानो जानांगौ दे लोगोफोर। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ बे साननैसोनि गेजेरावनो अनामिका दास बिथांनिनो अनामिका दास चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जासिगोन लोगोफोर। नोंथांमोना बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना बयबो नेनानै थाथ'दो। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।